आथिखालाव BBC लाइमोनफोरनि गेजेराव मा गुबुंले थासारि सोलिगासिनो दं बे आथिखालावहा BBC नि गेजेराव मा गुबुंले थासारि सोलिगासिनो दं बेखौ बुंनांगौ आं डाइरेक्टनो थांनोसै नाम्बार 1 आव जों लानानै फैबाय मबाइलजों गोदोसोनाय नाम्बार 1 पइन्ट नाम्बार 2 आव दोङो मोजां मोनज्लायनाय बेनिफ्राय नाम्बार 3 आव अबहेला जानाय बेयो जाहैबाय फरायनाय बाइबेल फरायनाय आरो गासै बिदि फरायनायावनो अबहेला जालांबाय आरोना बेनिफ्राय हराव बिराद रागा जाबाय थारमाने बिराद रागा ना मानसिफोरा दानिया फाइभआव हेफाजाब गैलायै जोङो हेफाजाब गैलाय बांलांबाय 6 आव गाज्रि राव बाहायनाय आरो 7 आव फेग्रा मुवा बाहायनाय 8 आव जों मोनसे बारा लानानै फैबाय बिमा बिफानि बोसोन लायै बे गासैबो थारमाने गुबुंले खालामदो आरोना बे गासैबो नोंसोर खोनाबायना बिराद इम्पर्टेन्ट पइन्टफोरखौ बिथांमोना स्टाडि खालामनानै लाबोबाय sahabat-sahabat hingga sasa dan juga berada di bawah tangan itu jangan ingin keluar bersama juga nanti jangan pergi oh demi segala anak Isa oh demi bahasa ini berpuji oh demi segala anak Isa oh demi bahasa ini berpuji Amai permuji